रुट जाबाय बेखिना बेनो ब्रेन्डनाव बे मोनहैबाय बिसोरखौ ओंखाम जाहरनोसै साहा लोंबाय बेलेगथ' बेयाव जाहोनो हाला हटेलाव जाहरनोसै रा गोजान थांबावनांगौ नालाय बिसोरो हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल गाबोन थांगोन नालाय दिनै सानडे आं दा मोनायाव ब्लाउसफ्रा आलाय सिलाय जानायाव खननानै बेयाव सोनोसै पेकिं खालामनोसै बेफोरखौबो पेकिं खालामनोसै ओमफ्राय बस्थायाव रेडि खालामनोसै आरोना लोगोफोर स' दिनैनि लास्ट दे गाबोन जों मर्निंयै थांगोन उदालगुरि गारिबो बुक खालामखाबाय फैगोन आरो बेफोरखौबो बरिया खननाय दंखायो अलरेडि बस्थायाव सोनांगौ बेनिफ्राय लांनांगौ ना लोगोफोर थ' नोंथांमोननि अननाय सिबिनाय बिराद मोनबाय थेंक इउ स' माच कार्बि आंलंनि बयनिसिमबो रायजो राजानो थांगोन बिराद अनबाय आरो नेक्स्ट बोसोरावबो फैबा बिदिनो अनबानो जाबाय लोगोफोर दायो नायलांबाय थादों ब्लाउस खननोसै ब्लाउस खननायखौ आरो मा देखायबावनो पेकिं जाखांबा देखायगोन नोंथांमोना नायलांबाय थादों मेंगोन अब्लाबो खामानिखौ मावखानांगोन नङा होमबा लोगोफोर दा एसे चार्ज होना लानोसै थ' भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम ब्लाउस किना लोगो लोगो पेकिं खालामजोब्बाय बाखि दख'नाखौ गारियावनो जाबगोन आरोना लोगोफोर बरियानो गारि सफैबाय बेयाव लांसिगोन जोंहा Mas, जागोन जाबगासिनो बस्थायाव सोबा थोनाय नंला नालाय ओंखायनो बेबायदि मोनसे जाब्बा एभेलेबेल हाबगोना बस्थाबा दांदां दिंदां मोनसेल' हाबोना ओंखायनो बिदि जाबनानै सोबाय आरो बिराद मोजां कालेक्सन बस्थाखौनो खुलियाखैमोन बे ब्रेन्डनि कालेक्सनफोरखौ हजों थांनानै आपडेट होसिगोन आरो ना मिथु गासिनो बिसोरनो थिंसे ब्रेन्डनि कालेक्सन ल'खासैसो बारा गैला नै बिदिखौ जाब्बाय इयाव बेखिना बेयाव कमप्लिट ओमफ्राय आरो बेयाव सिङाव जाबनोसै आरो गांनैसो थांगोन इयाव आरो जाबनोसै गांनैसो बास जाबाय কেনেকা লাগিছে এতিয়া আকৌ যাব পাব কষ্ট পাইছে ब्लगार वा फुल गारि दंजोबखायो माला ओरैबायदि माल दंबावो नै एकदमबारे बैसागुनि अफार होजोबसै गासिबो ना लांफैदोल' एबार दखाना जोंना गाबोन समफोरनिफ्राय फुल बैसागुसिम कन्टिनिउ खुला थासिगोन ने कमप्लिट लडिं जाखांबाय जोंना नैया फुल बेनिफ्राय आंनाव आरो सोंनो दंबावोसो एसे नैया सुइबाव बिराद जायो आरो दख'ना दाना दख'नाखौ खुलि आं होबाय नालाय बस्थानिफ्राय डेन्जार दख'ना जादों इयाव प्राइस जोबखादोंबो आरो 40%सो दायो दिनै थांनोसै जोङो रेडि ओमफ्राय माइरं हरोनो बिहावा बेनो ओमफ्राय जोङो सोना लांनोसै दायो लडिं जाबाय माइरं बस्थानै जाग' हानाय नङा नैया बस्थासे आरो बस्थानै फुरा जावखानाय जानोल' नांगौ थांनानै दायोनिया बाबुखौ देलायहोनोसै निया थांसिगोन नालाय बेबो रिल्स लानो नागिरदों र' मोनसे वा दायो बाबुखौ रेडि खालामसै गस्लाया बे जागोन टफिया बे जागोन सक्सा बे जागोन पाउदार बे जागोन बे फथा जागोन हागिसा बे जागोन रुमाला जागोन बेखिना बा बाबुनि ड्रेस ओमफ्राय बाबुखौ लोगोआवनो फैदों गथ'फ्रा थांसिगोन नालाय बिसोरो मालाय बिदाय जाजोबलांबाय स्कुलनिफ्राय लोगो मोननाय नंला फैबाय सिख्ला देरबाबो नुनाय नंला फैदो आं फैबानो खबर लानो फैदे नोंसोर सिख्ला देरबा भिडिअखौ नायदो उनाव
Ini. Ayo got'फोर थांसिगोन दायो. थांदो बाय बाय. Bye bye. Bye bye. Dayo ready थांनोसै. Pura packing जाबाय. आं जुथा गाननो दङ. Mama बावखो, mama माखो बेखौ मिथिया. नायदो. Mama बावखो, mama माखाय. Baba गोबाय. जाबायना ready? Eko गैला? Aitingसो. Ra. Itu nuhumai. Oh, bro. Deh. Udah habru kita. Dayo बिहावसोनि न'खौ बिदाय होनोसै ओमफ्राय आं साबि बावलांदो साबिखौ लांनोसै वास बै गंसे गारि थांबायनो प्राय बैनि बाय बाय ओमफ्राय नै गंसे गारि ओमफ्राय नैया जोंहा थांनाय टिमा दे फैदो गथ'फोरनो चकलेट जानो होननाया 100 थाखा होलांसां. बाबा गाबा नामा? बाबा उन्दैफोरनो 100 थाखा चकलेट आं लानोसै मादै आंनो लाबो. सिनाया लाखोहाय आं लाला. बनथायनो होदो बेखौ बिसोरखौ. बेखौ जाबाय थागोन माबा. दे चलो. रेडी. Tata, babu babu. Bye bye. Ang sunakit. Ay, take sunakit. Zizi. Nangagurum sa gari. Tata, bye bye. Bye bye. Aku takut sentuh lego. Aku takut deh. Hey. Ah. Udah. Ang mama ko mama ko mun slang aja bu. Orang ko dunus na gidang. Maya, ay. Babu gudung na kan dun na gidang. Ada. Ada apa awan? Bye bye. Abo. Abo đau khi bô. Hot. Chalo. Hot and hot. Khúc phim đừng là hot. Bye bye. Này anh đi phải. Bye bye. Bye. Dayo last माबानि थाखाय last barनि थाखाय लांहेनखौ बाय बाय जों थांनोसै आरो बेयाव साहाबो लोंनो फैला पानबो जानो फैला साननैसो उनाव फैसिगोन आरोना थुलुंगानि हाबायाव सामफ्रामबो फैयो नामा नों फैबाथाय दखानफोर खोनसे खोनसे देखायलांसै नोंथांखौ न'आव जायो इनियाव पान जायोमोन आं बैयाव न'हाय बेनिफ्राय नै बाजै हटेलाव लोङोमोन आं साहा बेनिफ्राय बैयाव लोङोमोन चाय दायो थांनोसै लांहिनि लामाखौ मिस खालामगोन ओरैबायदि मोजां लामाया आइनि वाव टुकुआ जोंहाय नै लोगोफोर फ्रि अखा हाबाय ओमफ्राय सानफ्रोमबो जों थांनो ओंखारबा अखा हायो आरोना थांनाय खनसेयावबो अखा हादों दाबो नै लामाखौ नाय जि मोजां भिउ या पुरा अखा हाबाय आरोखि ना सफैनायावनो Dobokazar जों बारनोसै आरो दासैनो Dobokazar दायनो फैयै भमरागुरि दलं मोनफैबाय तेजपुर बेनि नायदो फाइनालि सफैथारबाय ब्रिज
आंनि बेगाव गैया होमबा नायदो फाइनालि बैथिंनिफ्राय फैनाय जोंनि आरो बैथिंनिफ्राय जों थांनाय दे तेजपुर मोनबाय जों नै आदाया नै अभार ब्रिजआ दाबो जायाखैनो आरो सम नांबावगोन ना लामायाथ' जि डेन्जार गाज्रि बे जाबासो क्लियार जागोन ना दायो फैयै फैयै पेट्रल पाम्प राखिबाय तेजपुर बारनानै ओमफ्राय राखिनायनि जाहोना जाबाय पेसाब करना है ओमफ्राय खालामबाय रेडि ओमफ्राय थांना जाबाय मोनसे गारिया सफैयाखै दाबो सफैलायबाय उदालगुरि नाया 1:26 आव उदालगुरि सफैबाय स्पिड ब्रेकार ओरैबायदि मिमब्रां नाया गोबाव समनि उनाव जोंनि डिस्ट्रिक्ट सफैबाय जायगा सफैबाय गथ'फोरखौ नुबाय दिनै जि ग्रिनारि जाना दङ नाय हाग्रा बंग्राजों बुंफबनाय tuku nih udah dengan Koreana beseratin tuh gaриयावनो थाबाय सफैमारबाय थारैनो नैया दासो नै गेट खुलिबाय दैया जंगल जाजोब्बायफोर ओमफ्राय जि लेथ्रा जाजोब्बाय ओइ दरजाफोरा खुला जाना थाबाय पदिनाया नाय स्राय स्राय बा आइनि आलु नैफोरो जि मोजां जादों जंगलाब वेलकाम टुकु वेलकाम फैदो नै सफैबाय एसे साफा सुफा खामनि साफा सुफा खामनानै थानोसै गथाय मा जाना दङ नाय अबस्था साफा सुफा खामना दोननोसै बास दानिया बेदिं पत्र बोख्लायनोसै माइरं ताइरं बोख्लायनोसै बेबो दङ हागिस तागिस केकेर साखेर लोगोनिया बाबुनिफोरखौ साफा खालामबाय टुकुआइनि उन्दुबाय एसे खिबाय सब दे बेफोरखौबो साफा खालामबाय गेस टेस फिटिं खालामबाय ओमफ्राय बिसोर सफैयाखै दाबो दख'ना लानानै नै बेफोर लाबोबाय बेनिफ्राय दख'नाखौ बेयावनो दोनगोन आरोना दिनै सानसेया दखान साफा खालामाखै नालाय दखानखौ साफा खालामनासो बेयाव दोनबाय कार्बि आंलंनि गारिया सफैदो दख'ना लानानै नाय कार्बि आंलं टु खैराबारि फैबाय आरो बिसोरबो बेनिफ्राय दायो माल आनलुड खालामनांगौ बेनि उनाव बिसोरखौ ओंखाम जाहोना हरनांगौ आर'नाइ हटेलाव बेयावथ' ओंखाम दै महम जागोन आरो संग्रा गैया मा गैया दाथ' संबा बिसोरना मोना लायगोन नालाय दा बेखायनो सफैबाय गथ'फोरा बेलेगथिं साबिदों बिसोरबो बास बेखौ अन्थाइ होबासो थागोन आरो इना बास फाइनेलि माल सफैबायनिया बास फै सोना हो रुट जाबाय बेखिना बेनो ब्रेन्डनाव बे मोनहैबाय बिसोरखौ ओंखाम जाहरनोसै साहा लोंबाय बेलेगथ' बेयाव जाहोनो हाला हटेलाव जाहरनोसै रा गोजान थांबावनांगौ नालाय बिसोरो ओंखाम जाहरनोसै हटेलाव बाय बाय दे थेंक इउ फैनायनि थाखाय दे लासै थां दे
थांसिगोन दायो बेखिनिया दाङा बाहेरायाव दङ दा सफैबाय जोङो साफा खालामजोब्बाय बेफोरखौ बा साफा बेनिफ्राय नैया बेयावसो दङ नायदो बेनिफ्राय ब्रेन्डनि ओरैबायदि मोजां मोजां गोदान कालेक्सन दंजोबो थ' जाय फैयो थाबनो लांफैबानो गाबोननिफ्राय मोनगोन आरो एभेलेबेल अनलाइनबो जासिगोन ओमफ्राय बिमा फिसा बेयाव दंफायो